Jeblay ko gusto lang ninyo ang bayanggan. Ano din ay dahil bitang mo na. Porolen na lalay dyan sa jilay kita kay. Dahil bitang mo na dasi pa sa lang daw. Dahil enti. Oray somadabın nasoy jana. Oray somadabın moher jana. Oray somadabın dadır jana. Dari boro bimaya, ganti sanang baik. Dari boro utuh padai, mau dia sanang baik. Dari boro pimutan anau, binang menada negara hari kalam dabai. Dari boro jalan baik, terbaik. Dewai jangan oleh cinta kalam baik. Dew jang saurai baik. Dewai jang dia bonsor deh. Ban kena kena sok. Kakak terus bulat lagi. Kita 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 bulat bawa. Jangan terus bulat. Kau dia, kita bulat bawa. Dia bijak pulang yang benar baik. Sanja senabha sahabiwa ayada bodini bolan kejase sima.
जोंनो नांगौ उदांस्रि जोंनो नांगौ गोजोन जोंनो नांगौ हारिनि बाहायनानै जोंनि जे आन्दलन धरनाखौ नै पुलिस बिथांमोना दिनै जोंखौ दिनै हम एरेस्ट खालामबाय आरो बिथांमोना जोंनि आन्दलनखौ बड'लेण्ड डिमान्डखौ जोंनि बर'फोरनि जि देरसिन सिमां आलादा रायजो सोरजिनाय बेखौ दिनै होबथानो थाखाय पुलिस बाहायनानै बिथांमोना दिनै जोंनि गेजेराव फैबाय दिनै बेवहाय जोंनि बिटिसि सरकार आसाम सरकारनि षड्यन्त्र दं भारत सरकारखौ थिननानै बिथांमोना दिनै जोंनि जे डिमान्ड बेखौ फेल खालामनो थाखाय दिनै बिथांमोना पुलिस बिथांमोना दिनै जोंखौ डिस्टार्ब होफैदों जोंनि जे बंस'नि आलादा रायजो सोरजिनायनि जि थांखि बे दिनै 100% मोगथां महर मोनगोन मानो होनब्ला जोंनि बंस'नि जि डिमान्ड बंस'नि जि मुभमेन्ट फर्थ फेज अफ बड'लेण्ड मुभमेन्ट बे मुभमेन्टआ बर' जातिनि गेजेराव देरसिन मुभमेन्ट जागोन आरो बे मुभमेन्टआवनो जोङो बैथिक फर्थ फेज अफ बड'लेण्ड मुभमेन्टआव जों आलादा रायजोखौ जों मोनगोन बर'नि अख्राङाव दाबोनो बुस्राङाखै जोमै दाखा दावखा बिदों जोमै दाखा दावखा बिदों अराय समा दाबोनो नाख्रेबजाना बर'नि अख्राङाव दाबोनो बुस्राङाखै जोमै दाखा दावखा बिदों जोमै दाखा दावखा बिदों समा दाबोनो नाख्रेबजाना अराय समा दाबोनो नासयजाना अराय समा दाबोनो मोहेर जाना अराय समा दाबोनो गादब जाना बर'नि अख्राङाव दाबोनो बुस्राङाखै जोमै दाखा दावखा बिदों
स्ल'गानखौ जों कन्टिनिउ खालामगोन सानजा सोनाबहा साहा खोलाहा गैया दाबो दिनै बर'नि थोजासे सिमा